बिटिआरआव सोलिगासिनो हानि मेला बिटिआर सरकारनि बानजायनायाव दासान्दि बिटिआरनि मोन 19 बेंखनारि मावख'फोराव हानि मेलाया सोलिगासिनो। बे मेलायाव हाजों सोमोन्दो थानाय गोबां हाबाफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। बे मेलाया बैथि दाननि थांनाय 12 अक्ट'निफ्राय जागायो आरो फैगौ 22 अक्ट' खालारखालि बे मेलाया थुंगेगोन। दाब दाब बेंखनारि मावख'फोराव बे मेलाया सोलिबाय थानाय बादिनो चिरां बिजनी बेंखनारि मावख'आवबो हा मेलाया सोलिगासिनो दं। बे मेलायाव नोंथाङा गावनि हानि फोरमानलाइसि, हानि पाट्टा, हानि मुं सोलायनाय आरो गुबुन गुबुन हाजों सोमोन्दो थानाय हाबाफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। बेखौ लानानैनो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि हम प्रसाद शर्मा, इयुथ सेलनि गाहाय नेहाथारि सहदेव बसुमतारी, बिजनी जिल्ला आबादारि आफादनि आफादगिरि प्रदीप नार्जारी बिथांमोनहा खोब गोजोननाय फोरमायदों आरो बे हा मेलानि गेजेरजों गोरलैयैनो हानि नामजारि एबा मुं दानस्लायनाय हाजों सोमोन्दो थानाय बायदि हाबाफोरखौ मावनानै लानो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। आंनि मुङा पबित्र नार्जारी। आङो जोंनि बर' रायजो राजा आरो गुबुन रायजो राजानिसिमबो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सानदों जे जोंनि बिटिआर सरकारा मोनसे हानि जिनाखि मेला, लेन्ड मेला होननानै बुङो, बे मेलाखौ खालामदों। बेवहाय प्रमद बर' सारनि जि दैदेननाय, बे दैदेननायाव ओरैबायदि जों मोनसे गोजोनग्लाय मोनदों आरो बेखौनो आङो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ सांग्रांथि जानो लुबैदों। मानो होनोबा जोङो ओरैबायदि जानानै दङ, जोङो बिसेसकै आङो बर' हिसाबै बर'फोरखौ बुंनो सानदों जे जोंनि बर'फ्रा दासिमबो बिबै बिबौ आरो बिमायंफोर बा बिमा बिफा थैनानै थांदोंब्लाबो बा बिदा फंबाय थैनानै थांदोंब्लाबो जोङो दासिमबो माने हाखौ दासिमबो नामजारि, निजेनि नामाव नामजारि खालामनानै लानो हायाखै आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो खेथिल' मावनानै जाबोदों। जोंनि हाफोरा दासिमबो थौजि बाहेरा, एकसनिया बायदिसिना जानानै दं आरोखि। दिनै बे बिटिआर सरकारा ओरैबायदि मोनसे सुबिदा होदों जे माने खुनु गरसेबो फैसा खरस खालामालाबासिनो जि लेन्ड मेला, हानि जिनाखि मेला, बेवहाय माने निजेनि नामाव बिबै बिबौनिफ्रायबाबो डाइरेक्टलि गरसेबो फैसा गारालासिनो बेखौ माने सुबिदा होदों, जाहाथे साफ्रोम बर' रायजो राजाल' नङा, बेवहाय खुनु पलिटिक्सनि मानसि नङा, बेवहाय इउपिपिएल बा बिपिएफनि बेबायदि बासिनाय गैया। बेवहाय बिपिएफनिबो इउपिपिएलनिबो बा खुनु पलिटिकेल एंगेलजों लिंक गैयै साफ्रोमबो सुबुंफोरानो बेवहाय माने लेन्ड मेलायाव बाहागो लानो हागोन आरो गावनि जिनाखि गोबाव समनिफ्राय माने खास हा एबा थौजि बाहेरा जानानै थाबोनाय, बेफोर एकसनिया जानानै थाबोनाय हाफोरखौ मियादि खालामनानै लानो हागोन। बे सुबिदाखौ बयखौबो लानो थाखाय आङो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जिल्ला इउपिपिएলৰ সাধাৰণ সম্পাদক হোম শৰ্মা। তো আজি বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত বহুত ধৰণৰ কথা কৈছিল। 17 বছৰলৈকে আমাৰ ৰাইজে, ইয়াত বড়ো হওক, বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাকে নিজৰ ভূমিৰ অধিকাৰ পোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে যথেষ্ট খৰচ কৰিও কৰিব পৰা নাছিল। আজি বিটিআৰ চৰকাৰে যিটো কৰি দিলে, আজি বিনামূলীয়াকৈ আজি পট্টা বিতৰণৰ যিটো কাৰ্যসূচী লৈছে আৰু অগ্ৰাধিকাৰ যিটো দিছে উত্তৰাধিকাৰী সূত্ৰে, তেওঁলোকে আজি নিজৰ নামত মাটিবিলাক নামজাৰি কৰিব পাৰিছে আৰু যিবিলাক একচনীয়া মাটি আছে, এই মাটিবিলাকো আজি অতি সহজতে তেওঁলোকে নিজৰ নামত কৰিব পৰা যিটো ব্যৱস্থা চৰকাৰে লৈছে। তো এই চৰকাৰৰ দিনত যিটো কৰা হৈছে, সকলো জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাকক সামৰি লৈ ইয়াত কোনো দল সংগঠন বা কোনো জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলোৱে এই পট্টা মেলাত আগভাগ লৈ নিজৰ নামজাৰি কৰি নিজৰ পট্টা তেওঁলোকে গ্ৰহণ কৰিব পৰা যিটো ব্যৱস্থা লৈছে। তো সেইকাৰণে আমি চিন্তা কৰিছোঁ ইউপিপিএল চৰকাৰৰ দিনত এইখিনি কৰাৰ কাৰণে আমি ইউপিপিএলক শলাগিব লাগিব আৰু ইউপিপিএল দলৰ হৈ আমাৰ সভাপতি তথা বৰ্তমান বিটিআৰৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বৰদেৱৰ যিটো পদক্ষেপ, এই পদক্ষেপে অহা দিনবোৰত আৰু উন্নত হিচাপে আগবাঢ়ি যাব বুলি আমি আশা ৰাখি মোৰ চমু ক'বলগীয়া ইয়াতে সামৰণি মাৰিছোঁ। ধন্যবাদ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरेपि सेन्टार दंसै।
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।